खुलुमबाय बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्राणेश्वर ब्रह्मआ दिनैनि गाहाय रादाबाव दं हाग्रामानि अपेन चेलेन्ज बिटिसिआव बिपिएफनिनो सरकार प्रमद बर'नि दाबि गोदान बिटिसि सरकारा जेबो गिनांगौ गैया 2021 मायथाइनि एसेम्बलि बिसायख'थिनि थाखाय बिसायख'थि आय'गा गाइडलाइन फोसावबाय 16 जानुवारियाव 16,000 फोरोंगिरिफोरनि मासिखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जासिगोन दिनै आसाम सरकारा एइचएस आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसुलिफोरनो स्कुटि रानदों सिजेआइ बब्देआ कामाख्या थानसालियाव दावबायफैदों आसामाव आरोबाव सा 92 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ दानिया आबुं रादाब बिटिसिआव प्रमद बर'नि दैदेननायाव इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपिनि जथायारि सरकार जालांबाय नाथाय दासिमबो बिटिसिनि सिफ जानाय आरो खनसेबाव बिपिएफनि सरकार दानायनि जोबथा मिजिंखौ नागाराखै बिटिसिनि बारग' गाहाय आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बिटिसिआव बिपिएफनिनो सरकार जागोन होननानै दासिमबो गोख्रों फोथायनाय दं हाग्रामा महिलारिनियाव बिटिसिनि गोहोखौ गावनि आखाइ मुथियावनो लाखिनो नाजाथाबगासिनो दं हाग्रामा महिलारिया मख'नो गोनांदि बिटिसिआव हाग्रामानिनो सरकार जागोन होननानै हाग्रामा महिलारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव दिनै खनसेबाव दाबि खालामदों आरो अपेन चेलेन्ज खालामदों बेखौबो मख'नो नांगोन दि बिटिसिआव सरकार दानो थाखाय हाग्रामा महिलारिया आयेननि खाथियावबो साफिदों बबेखानि बिटिसिआव सरकार दानो थाखाय बिपिएफनि जेबो रोखोमनि प्लेनिं गोनांथि गैया सरकारा ओरैनो जाखागोन होननानैबो हाग्रामा महिलारिया दाबि खालामदों आरो बिपिएफआ सोरजों गोरोबथा खालामनानै बिटिसिआव गोदान सरकार दागोन बे दासिमबो रोखा जायाखै होननानैबो बिथाङा बुंदों प्रमद बर'नि दैदेननाय बिटिसिनि जथायारि सरकारखौ दाफुंबायब्लाबो दासिमबो खैफोदनिफ्राय उदां नङा बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया गावनि मासि गोमाजानायखौ गनायनानै लानो हायैयाव प्रमद बर'नि सरकारा दासिमबो खैफोदनिफ्राय उदां जानो हायाखै जायनि जुनै इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपिनि गासैबो एमसिएलएमोनखौ गुवाहाटी नोगोरमानि लिलि हटेलाव नोजोरबन्दि खालामनानै दोननो गोनां जादोंमोन नाथाय बे समाव लिलि हटेलावबो रैखाथि नङा बेनिखायनो मोनथामबो दोलोनि एमसिएलएमोनखौ मैया शिलंआव लांनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोआ इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपिनि जथायारि गोहोजों बेलटआव जेनदोंब्लाबो बिजिरसालियाव थांनानै आयेनारि जुजिदों बिपिएफ दोलोआ बिटिसिनि सरकारनि हेंथायै अजद होनानै लिरनाय पिआइएल थिसननायनि हायाव गुवाहाटी बिजिरसालिया राय होनानै बिटिसिनि गासैबो सरकारि खामानिफोरखौ फैगौ 22 डिसेम्बर खालि फिन राय होजासिम दोनथ'नो थाखाय बिथोन होदों नाथाय हाग्रामा महिलारि आरो बिपिएफ दोलोनि बे दावहायाव बिटिसिनि जथायारि सरकारा जेबो गिनांगौ गैया आरो बिटिसिनि गासैबो सरकारि खामानि आरो हाबा हुखाया फैगौ 23 डिसेम्बरनिफ्राय जागायफिनसिगोन होननानै दाबि खालामदों बिटिसिनि गोदान गाहाय प्रमद बर'आ ओरैहाय बिटिसिनि गंफ्रोमबो सरकारि मावख'आव गुफुर गाबनि गलाब बिबार गायनो थाखाय बिथांखि लादों आरो बिथोन होदों बिटिसिनि गिबि केबिनेट जथुमाव बे थांखिखौ लादों मख'नो गोनांदि बिटिसिआव 17 बोसोर हाग्रामा महिलारि जाख्ल'नाय सरकारनि हेंथायै बे बिथांखिखौ लानाय जादों होननानै बिटिसि गोदान सरकारा फोसावदों फैगौ 2021 मायथाइयाव खुंजानो गोनां बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय भारतनि बिसायख'थि आय'गा माखासे गाइडलाइन फोसावबाय बिसायख'थिजों लोब्बा थानाय मावख'गिरिफोरखौ ट्रेन्सफार खालामनाय आरो जायगा सोलायनायनि बागैबो बिसायख'थिनि आय'गा फोसावदों मख'नो गोनांदि आसामखौ लाफानानै 5 रायजो फारियै केराला तामिलनाडु सोनाब बेंगल आरो पुडुचेरीआव फैगौ 2021 मायथाइयाव बिधानसभा बिसायख'थिनि खुंजानो थांगासिनो दं बे 5 रायजोनि बिसायख'थिया गेजेराव दानथामल'सै बेखौ लोब्बा लानानैनो हादरनि बिसायख'थि आय'गा सनिबारखालि माखासे गाइडलाइन फोसावदों बिसायख'थि आय'गा फोसावनाय गाइडलाइन बादियै बिसायख'थिजों लोब्बा थानाय मावख'गिरिफोरा गावनि जिल्लायाव खामानि मावनो मोननाय नङा बिथांमोनखौ गुबुन जायगायाव सोलायनाय जागोन जाहाथे बिसायख'थियाव जेबो रोखोमनि बेले-बेजे सोमजिया
बेनि अनगायैबो दाबसे जायगायावनो मावख'गिरिफोरा जुदि 3 बोसोर एबा बेनि बांसिन समनिफ्रायनो खामानि मावबोगासिनो दंब्ला बिसोरखौ गुबुन जायगायाव सोलायहरनाय जागोन। बेनि अनगायैबो बिसायख'थिजों लोब्बा थानाय मावख'गिरि एबा सोद्रोमाफोरनि हेंथायै माबाफोर अजद दंब्ला बिसोरखौबो बिसायख'थिनि खामानिनिफ्राय गोजानाव दोननाय जागोन होननानैबो बिसायख'थि आय'गा फोसावदों। दासिमबो खाथिनानै थानाय एबा सरकारि नङै फोरोंगिरिफोरनि थाखाय मोजां खौरां। फैगौ 16 जानुवारि खालि आसाम सरकार रायजो नाङै 16,000 भेन्सार फोरोंगिरिफोरनि मासिखौ प्रभिन्सियेलाइज एबा सरकारि खालामसिगोन। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे बाथ्राखौ फोसावदों। बेजों लोगोसेयैनो काजिरङा, काकपथार, दुमदुमा, कार्टिलेचरा, कार्बि आंलं आरो बरखलायाव गं 6 गोदान आदर्श महाविद्यालय गायसनगोन आरो थाखानाय गं 16 कलेजफोराव बिगियान आयदाखौ सोफादेरगोन होननानैबो सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों। मख'नो गोनांदि थांनाय 2019 मायथाइयाव आसाम सरकारा गं 5 सरकारि आदर्श महाविद्यालय गायसनदोंमोन। बबेखानि आथिखालनि बिजेपि दैदेननाय आसाम सरकारा रायजोआव गोजौ सोलोंथाइनि थाखाय गोख्रों नाजाथाबना खामानि मावबोगासिनो दं होननानैबो दाबि खालामदों मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। आसाम सरकारा एचएस जोबथा आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसुलिफोरनो दिनै प्रिति भारती बिथांखि जोहै कामरुप जिल्लानि सिङाव थानाय आमिनगावनि उदां फोथाराव स्कुटि राननानै होबाय। फ्लेगशिप बिथांखिनि जोहै एचएस जोबथा आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसुलिफोरनो आसाम सरकारा दिनै स्कुटि रानबाय। फ्लेगशिप बिथांखिनि जोहै एचएस जोबथा आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसुलिफोरनो आसाम सरकारा दिनै स्कुटि रानबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला फ्लेगशिप बिथांखिखौ दिनै कामरुप जिल्लानि आमिनगावआव आसाम सरकारा अफिसियेलि बेखेवनानै होबाय। बे बेखेवनाय हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल आरो मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मोना बाहागो लायो। दिनै डक्टर बानिकान्त काकति बान्था राननाय हाबाफारिनि गेजेरजों फुंनि 11 रिंगानिफ्रायनो जागायो। बे दिनैनि हाबाफारियाव एचएस आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय सा 22,245 फरायसुलिफोरनो आसाम सरकारा स्कुटि राननानै होनाय जादों। मख'नो गोनांदि बेफोर रानना होनाय स्कुटिफोरा माखासेया इलेक्ट्रिकेल आरो माखासेया पेट्रलनि। भारतनि गाहाय बिजिरगिरि एबा चिफ जास्टिस अफ इन्डिया CJI शरद अरविन्द बोबदेआ दिनै कामाख्या थानसालियाव दावबायफैदों। CJI बोबदेआ कामाख्या थानसालिनि शक्ति पीठआव फैनानै बिमा कामाख्याखौ फुजिफैदों। आसामनि जुडिशियेल अफिसारफोरनि वाइल्ड लाइफ प्रटेक्शननि हाबाफारियाव बाहागो लाफैनाय CJI बोबदेआ दिनै कामाख्या थानसालियाव दावबायफैदों। रिपर्टनि बायदिब्ला गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि जुडिशियेल एकाडेमि आरो वर्ल्ड वाइल्ड लाइफ फान्ड इन्डियानि बानजायनायाव खुंनाय हाबाफारियाव CJI शरद अरविन्द बोबदेआ बेसेन गोसा बिबुंथि लाखिदों। बबेखानि आसामाव दावबायफैनाय CJI बोबदेआ काजिरङा नेशनेल पार्कआवबो दावबायहैगोन होननानैबो सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। आसामाव गिख्रंथाव कर'ना भाइरासजों गोदानै सा 92 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हादों। आसामाव सानसेनि गेजेरावनो गोदानै सा 92 सुबुंनि देहायाव कर'ना भाइरास गाग्लोबदों। बेनिनो सा 31 कर'ना बेरामिया कामरुप मेट्र' जिल्लानि होननानै मिथिनो मोन्दों। ओरैहाय मैया सानसेनि गेजेरावनो सा 108 सुबुङा कर'नानिफ्राय उदां जायो। मख'नो गोनांदि आसामाव दासिम गिख्रंथाव कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय सुबुं एबा बेरामिफोरनि बिबाङा गासै सा 2,15,346 सिम बांबाय। सोरखारि रिपर्ट बायदियै आसामाव दासिम सा 2,10,805 कर'ना बेरामिफ्रा गाहामाव फैफिनबाय आरो कर'नानिफ्राय उदां जाबाय। मख'नो गोनांदि आसामाव गिख्रंथाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय सुबुंनि बिबाङा सा 1,012 सिम बांबाय। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन समबारखालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बायदियै गाबोन समबार 21 दिसेम्बर खालि बड'लेण्डनि हालामनि अख्राङाव दोमैलुनाय आरो सान्दुं दुंनायनि जाथावना दं। बड'लेण्डनि आवथायाव थानाय 4 जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरखौ फारियै खोन्थालांनो लानाय जाबाय। क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 24 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 23 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 21 डिग्री सेल्सियास जागोन। अदालगुरि जिल्ला। गाबोन अदालगुरि जिल्लायाव बोथोरा 23 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाब फरायनाय एसेनोसै। गोजोन्थों।